मैया हाथाइनिफ्राय बायना लाबोनायसो बाथोनबो जाजालायो। Hey guys, good morning गासिनिबो ओमफ्राय गुड निउस लाना फैदों आरोना जोबोद मिनिगोन नोंथांमोनाबो खोमानि मेसेन्जाराव सासे सिख्ला ओरैबादि मिनिनो ओंखारदों आंथ' इनो जेबोआनो रिप्लाय हराखैमोन आं गेमसो गेलेबायदोंमोन ओमफ्राय गेम गेलेनायावनो ओमफ्राय मेसेज हरबाय ओमफ्राय आं मेसेजखौ नायबाय मा मेसेज हरदो ओमफ्राय इनि मेसेजानो जाहैबाय माबा सिथरनि मुलि बा माबा सिथरनि मुलि आंथ' जेबोआनो हरखायाखै गावनो सिथरनि मुलियानो जाहैबाय माबा बाथोनबो जाजालायो जि फाल्तु मिनिबाय दानि सिथरनि मुलि जाहैबाय सिथरनि मुलियानो बाथोनबो जाजायो माने मा नामबो आंबो मिथिया जाहैबाय गाव ओमफ्राय दा नोंथांमोना एसे खोनासंबानो जाबाय माबायदि बुंदो इयो मिनिखागोन बायबाबो माबा हरदोंमोन आंथ' जेबो गावनो हरखायाखै नालाय गावहासो डाइरेक्ट मेसेज हरखादों आंनो थ' नोंथांमोना नायबानो जाबाय मा बुंदो इयो सिथरनि मुलि मा जिनिस नायदो दसे होननानै लेट्स गो नायदो सिथरनि मुलिसोलै मैया हाथाइनिफ्राय बायना लाबोनायसो बाथोनबो जाजालायोलै इयो मा नाम होनदोंमोनथाय मिथिला आङो नों बेयाव सोंहरबाय नालाय ओंखायनो इयाव खिथाहरबाय आं। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि नांदो एसे कमेन्टफोराव जनायबानो जाबाय आरो ना ओरैनो बरिं मोननायखाय आङो ओरैनो जास्ट इन्टारटेनमेन्ट खालामबाय आंखौबो मेसेज खालामदों नालाय ओंखायनो आं एसे कमेडि खालामनो होननानै बानायबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय आरो ना लोगोसे चेनेलावबो दा साबसक्राइब खालामनाबानो जाबाय थाबैनो 1K खालामनाबानो जाबाय आंनिखौबो आंनिया दिवालीनि भिडिअआ स्ट्रिक नांदोंमोन बेनिखायनो आं डिलिट खालामफिनबाय आगोलनि भिडिअ मथे बाय बाय।